अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगो नोंथांमोननो लागै आं गोबां रोखोमनि भिडिअफोरखौ लानानै फैयो रादाब बोसोन आरो बेजोंनो गोबां रोखोमनि समजों लोगोसे सोलिनाय बाथ्राफोरखौ लानानै फैयो। दा दिनै आङो ख्रिस्टियान फरायसुला फरायसुलि डेट मिन्स ख्रिस्टियान स्टुडेन्टसफोरनि थाखाय बेबायदि भिडिअ लानानै फैदों जि भिडिअआ साफ्रोमबो ख्रिस्टियान स्टुडेन्टनि थाखाय गोबां मुलाम्फानि भिडिअ जागोन। दा बेयावहाय जायफ्रा आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ साफ्रोमबो स्टुडेन्ट नङा जानो नांगौ एबा साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि नङा। आंनि भिडिअखौ गोबां बैसो जानाय सुबुंफोराबो नायो। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बेखौसो खावलायनो आङो नागिरदों, नोंथांमोना जुदिও स्टुडेन्ट नङा दा बेयावहाय बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामगोन स्टुडेन्टफोरनो, जेन साफ्रोमबो ख्रिस्टियान स्टुडेन्टफोरा फरायनायाव मोजां जायो आरो बे भिडिअखौ मोननायनि गेजेरजों बिथांमोना जेन माबा मोनसे आइडियाखौ मोनो। बेनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ स्टुडेन्टफोरनो शेयार खालामनानै होगोन। आरो जायफोरा स्टुडेन्ट नोंथांमोना फरायगासिनो दंखायो नोंथांनि थाखाय बे भिडिअआ गोबां आशीर्बाद गोनां भिडिअ जागोन। दे अब्ला दिनै जोङो बे बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन। अनजाग्रा फरायसुला फरायसुलिफोर, नोंथांमोना माब्लाबा सानफेरदोंना एभारेज स्टुडेन्ट आरो टपार स्टुडेन्टनि गेजेराव मा फारागथि दं होननानै? गोबाङा साननो हागौ, गोबाङा बुंगोन जे टपार स्टुडेन्ट जायफ्रा दङ बिनि ब्रेनफोरा मोजां खोमा आरो बिसोर गोबां इन्टेलिजेन्ट आरो बिसोरो गोबां रोंगौथि गोनां एबा बिसोरनि मेमरि पावारफोरा गोबां हानाय दं होननानै, गोहो गोरा होननानै नोंथांमोना साननो हागौ। नाथाय बेफोर नङा, बेफोर मोनसेबो जाहोननि थाखाय टपार जाया, नाथाय माखासे स्ट्रेटेजि माखासे कौशलनि गेजेरजोंसो बिथांमोनाबो टपार जानो हादों। अनजाग्रा आंगोफोर, सोरबा जुदि सानदोंब्ला बे भिडिअखौ दिनै आं खनसे नायनायावनो आंबो टपार जासिगोन होननानै सानदोंब्ला नोंथाङा गोरोन्थि सानदों आरो बे नोंथांनि थाखाय गोरोन्थि जागोन। आरो बे भिडिअखौ बेबायदि साननानै नायदोंब्ला नोंथाङा भिडिअखौ नायालाबानो थांनो हागोन। नोंथाङा बेबायदिहै माब्लाबाबो टपार जानो हानाय नङा। नाथाय टपार जागोन माब्ला? जेरावहाय दिनै आं नोंथांमोननो जि बाथ्राफोरखौ बुंगोन, जि स्ट्रेटेजिसफोरखौ बुंगोन, बेखौ जुदि नोंथाङा नोंथांनि जिउआव जुदि एप्लाइ खालामोब्ला फैबाय थानाय समाव नोंथाङाबो सासे टपार स्टुडेन्ट जानो हागोन। बे हले रोखा। आरो लोगोसे नोंथांमोना दायो जिखौ नायगासिनो दङ माबा मोनसे फिल्म मुभिफोरखौ नायाखै इन्टारटेनमेन्टनि थाखाय, दा बेयावहाय लोगोसेनो नायनायजों लोगोसे नोंथांमोना डटपेन कलम नटबुकफोरखौ लादो आरो लोगोसे गोनांथिफोरखौ लिरनानै लादो। अनजाग्रा ख्रिस्टियान स्टुडेन्टफोर, जों जुदि टपार स्टुडेन्टफोरखौ जुदि सोङोब्ला बिथांमोना एभारेज स्टुडेन्टनिख्रुइ माखासे बाथ्राफोरखौ आलादा रोखोमनि बुंगोन आरो बे आलादा रोखोमनि बाथ्राफोरखौ साफ्रोमबो टपारफोरानो बुंगोन। डेट मिन्स सेम बाथ्राखौ बिथांमोना बुंगोन, नाथाय एभारेज जिथु स्टुडेन्टफोर दङ बिथांमोननि बुंनायफोरा आलादा आलादा जागोन। दा दिनै मानो टपार्स जानो हायो? नोंबो जानो हागोन, आंबो जानो हागोन, जों बयबो जानो हागोन। दा बेनि मोनब्रै जाहोन दङ। बे बाथ्राखौ जेब्ला बुजिगोन सासे बेक्तिया टपार जानो हागोन। दा बेवहाय जोङो बे मोनब्रै बाथ्राखौनो सावरायगोन। सेथि बाथ्रा एबा स्ट्रेटेजि बे जाहैबाय टपारफोरा माबोरै फरायो। नैथि बाथ्रा, टपारफोरनि गोसोआ दोरोदा नामा, डिस्ट्राक्टिभ जाया नामा? टपारफोरा इसे फरायनायजों गोजौ नम्बर मोननो हायो माबोरै? ब्रैथि बाथ्रा, टपारफोरा माबोरै गासैखौबो गोसोआव लाखियो? अनजाग्रा स्टुडेन्टसफोर, थारैनो टपार्सफोरा माबायदि फरायो? फरायनायनि माबाफोर राहा लामाफोर दङ नामा? फरायनायनि माबाफोर स्ट्रेटेजिसफोर दङ नामा? येस, दङ। दिनै जोङो बे बिषयावनो सावरायगोन जे स्ट्रेटेजिस दङ टपार्सफोरहा, जाबायदि फरायनांगौ बेबायदि फरायो। आरो नैथियाव, टपार्सफोरहाबो डिस्ट्रेक्टेड थायो नामा? डेट मिन्स फरायबाय थानाय समावनो माबा मोनसे प्रब्लेमसा फैनानै होयो नामा? येस, बिथांमोनहाबो फैयो। जों जेब्ला नायोब्ला बिथांमोननियावबो फन फैगोन, बिथांमोननियावबो इन्स्टाग्राम मेसेज फैगोन, फेसबुकनि मेसेज फैगोन, इउटिउबनि माबा मोनसे नटिफिकेसन फैयो। येस, बिथांमोनखौबो डिस्ट्रेक्टेड खालामो, माने फरायबाय थानाय समाव माबा मोनसे जेंना खालामो। बिनिफ्राय माबायदि बिथांमोना गावखौ हमथायो? थामथि बाथ्रायाव दङ जे टपार्सफोरा इसेल' सम फरायनायावनो माबायदि गोबां मार्क्सफोरखौ लानानै फैनो हादों। माब्रैहाय? जेब्ला जोङो बिथांमोननियाव सोंगोन बिथांमोना बुंगोन जे येस, बिथांमोनाबो नर्मेलनि नोंथां जेरै फरायदों 2 घन्टा 3 घन्टा 4 घन्टा 5 घन्टाल'सो बिथांमोनाबो फरायदों, नाथाय बिनि गेजेरजोंब्लाबो बिथांमोना गोबां मार्क्सफोरखौ लानानै फैदों। मा दङ? येस, जाहोन दङ, माखासे टेकनिक्सफोर दङ। दिनै जों बे टेकनिक्सफोरखौनो नायगोन। ब्रैथि बाथ्रायाव दङ टपार्सफोरा गासैखौबो माबायदि गोसोआव लायो। एभारेज स्टुडेन्टफोरा जेब्ला आनजादाव जिरायो आनजाद लिरनो थाखाय, बै समावथ' बावनानै थायो, नाथाय टपार स्टुडेन्टफोरा गासैखौबो गोसोआव लाबोनो हायो, गासैखौबो लिरनो हायो। येस, माखासे टेकनिक्सफोर दङ, माखासे स्टाइलफोर दङ। दा दिनै जों बेफोरखौनो सावरायगोन बे भिडिअनि गेजेरजों, जों जेन टपार जानो हायो। दे अब्ला जोङो मोनफा मोनफा नायलांदोनि। गिबि सोंलु बे जाहैबाय टपार्सफोरा बोरै फरायो?
येस अनजाग्रा प्रियफोर टपार्सफोरा बोरै फरायो बे जाहैबाय स्मल टारगेटनि गेजेरजों फिसा थांखिनि गेजेरजों टपार्सफोरा स्टार्ट होयो नाथाय एभारेज स्टुडेन्टफोरा मा खालामो सोरनिबा भिडिअफोरखौ नायबाय सोरजोंबा लोगोसे माबा मोनसे बाथ्राखौ खोनाबाय मटिभेशनेल जाबाय माबा मोनसे सोरनिबा बुंनाय बाथ्रायाव जे लेखा फरायनांगौनो होननानै मा खालामखो मोनसे थांखि लाबाय दिनैनिफ्राय आङो 12 घन्टा फरायसिगोन दिनैनिफ्राय आङो 6 घन्टा फरायसिगोन होननानै बिथाङा गोसोआव थांखि लाबाय आरो फरायबाय नाथाय गतै बोसोर जिउआव बिथाङा बेबायदि फरायखोनो फेराखै अब्ला माब्रै हरखाबै बियो 12 घन्टा फरायनो हागोन बियो हानाय नङा बियो जानाय नङा मानोना बियो माब्लाबाबो फरायाखै बेबायदि सम दा बेयावहाय अरायबो जेब्लायबो जोङो फरायनायखौ हेबिट खालामनो थाखाय स्मल टारगेटनिफ्राय खालामनांगोन जेरैहाय मोनफ्रोमबो खामानिफ्रा स्मलनिफ्राय जायो गासैबो जेरै फैसाखौ सानोब्ला 1 निफ्राय जागोन नाम्बारखौ सानोब्ला बेनिखाय 1 निफ्राय जागायजेननांगोन थिग बेबायदिनो जोंनि हेबिटखौ फरायनायनि हेबिटखौ स्मल टारगेटनिफ्राय स्टार्ट खालामनांगोन बे जाहैबाय 5 मिनिट 2 मिनिट 10 मिनिट 30 मिनिट 1 घन्टा 2 घन्टा इसेसो बांहोलांनानै बेखौ गोबां खालामहैनो नांगोन जेब्ला बेबायदि खालामगोन अब्ला फरायनायाव जोङो गोसोआव लाखिनो हागोन एब्ला जोङो फरायनायाव गावखौ बावसोमनो हागोन बिनि उनाव दङ डोंट फलो मेनी बुक्स एन्ड टीचार्स गोबां लेखाफोरखौ एबा गोबां फोरोंगिरिफोरखौ फलो दाखालाम बे जाहैबाय गोबां स्टुडेन्टफोरा बेबायदि खालामो जे मोनसेनि जायगायाव गोबां लेखाफोरखौ फरायबाय थागोन बेनिफ्राय जेरावबो आद्रा जागोन आरो गोबां फोरोंगिरिनिसिम थांनानै आलादा रोखोमनि बाथ्राफोरखौ सोंगोन आलादा रोखोमखौ लागोन नाथाय जि टपार्सफोर थायो टपार्सफोरा जिखौ गोनांथि बे गोनांथिखौल'सो बिथांमोना फरायगोन आरो जाय फोरोंगिरि सासेनियाव थाङोब्ला बयनिख्रुइ साबसिन जागोन बेबायदि फोरोंगिरि सासेनियाव थांनानैनो गासैनिबो फिननायफोरखौ बिथांमोना लायो थामथि बाथ्रा गावनि नोट्स बानाय येस प्लिज फरायसुलिफोर नोट्सफोर बानाय गावनि नोट्स मानोना साइन्टिफिक फेक्ट्स आं नोंथांमोननो बुंनो नागिरदों जेब्ला जोङो लिरो बै लिरनाय समावनो माखासे बाथ्राफोरा जोंनि ब्रेनाव एक्टिभ जानानै थायो डेट मिन्स मगजआव थालाङो गोसोआव थालाङो दा बेयावहाय नोट्स बानायनाया गोबां गोनांथिथार माबा मोनसे जाहोननि थाखाय समनि आंखाल जादोंब्ला गुबुननि नोट्सखौ जों नायनो हायो नाथाय हानायमानिखौ गावनि नोट्स बानायनानै बाहायनो नांगौ जों आवगायलांबावनि बे जाहैबाय नैथि बाथ्रा टपार्सफोरा गोसोआव दोरोदा नामा बिथांमोना असुबिदा माबा मोनसे मोना नामा टपार्स डिस्ट्रेक्शन हेक जाया नामा बे बाथ्राखौ मोनसे बिदिन्थिनि गेजेरजों जोङो नायदोनि जे मोनसे सल' बानायदोनि राजु मुंनि सासे फरायसा दङमोन आरो बियो मोनसे थांखि लादोंमोन दि सानफ्रोमबो आङो 6 बाजिनिफ्राय लेखा फरायगोन होननानै बियो मोनसे थि खालामनानै दोनदोंमोन नाथाय बै दिनाव हरखाबैनो माबा मोनसे जाहोननि थाखाय बिथाङा माबा मोनसे खामानि मावनो गोनां जाबाय जेरैहाय फेसबुकआवनो सासे लोगोनो एन्सार हरनो गोनां जाबाय आरो समखौ नायबाय जे थाङै 6:30 बाजि 6:30 जाहैबाय समा बारबाय आरो बै समाव बिथाङा सानबाय जे आंहाथ' फरायनांगौ दङमोन आं माबोरै मा खालामबावगोन दालाय दे अब्ला थाथ'थोंसै आङो 7 बाजिनिफ्रायसो फरायफिननोसै होननानै बियो सानबाय आरो बे खामानिखौ मावनो थाखाय थाम-थिम खालामबाय फरायसुलिफोर नोंथांमोनाबो गोबांफोरा बेबायदि सानो खोमा नङा होमब्ला माबा मोनसे जाहोनाव जुदि समा बारलाङोब्ला आङो 7 बाजिनिफ्राय फरायनोसै एसे उननिफ्राय आङो फरायफिनसिगोन होननानै नाथाय आं नोंथांमोननो आरोबाव दायो फिन बुंफिनबावनो नागिरदों आरो दङमोन पिंकु मुंनि सासे फरायसा बेबो बे एखे बाथ्राखौनो बेबायदिनो 6 बाजिनिफ्राय फरायनायनि थाखाय थाम-थिम खालामदों आरो बेनियावबो बेबायदिनो मबाइलाव माबा मोनसे मेसेज फैबाय आरो बेयो मेसेजाव दान्दिसे सम थाबाय आरो समा बारलांबाय आरो बैयाव बियो सानदोंदि आंहा समा बारबाय नाथाय जिखिनि समा दंबावो आं बेनिफ्रायनो फरायनो स्टार्ट खालामगोन आरो बेनिफ्रायनो फरायो स' टपार माइन्डनि मानसिफ्रा बेबायदि फरायो बेबायदि खालामो माइन्डसेटखौ बिदि खालामो टपार जानो हास्थायनाय स्टुडेन्टफोरा माब्लाबाबो बेबायदि साना जे आंहा समा ओरै थांखाबाय आं दान्दिसेनि उनाव फरायसिगोन गाबोनसो फरायनोसै आंहा दिनै समा ओरैनो गाज्रि जाखाबाय लकसन जाखाबाय खहा जाखाबाय आं गाबोननिफ्रायसो फरायसिगोन होननानै बेबायदि माब्लाबाबो साना बेफोर जाहैबाय टपार माइन्डनि सेटिं जेराव बिथांमोना सानो आं दिनैनो मावगोन दानो मावगोन जि समफोरा खहा जाखाबाय अनजाग्रा फरायसुलिफोर टपारफोरहाबो जेंनाफोर फैयो समस्याफोर फैयो नाथाय बै समस्या जेंनाफोरनिफ्राय फैनो रोंनायासो गोनांथि बाथ्रा सैथो बाथ्रा नोंथाङाबो जेंनानिफ्राय उथिखां नोंथाङाबो फरायफिन जों आरो आवगायलांबावदोनि बेनो जाहैबाय थामथि सोंलुनि सायाव थामथि सोंलुआ मामोन जे टपार स्टुडेन्टसफोरा एसे सम फरायनानैनो माबायदि मोजां मार्क्सफोरखौ 90%, 95%, 99% मार्क्सफोरखौ लानानै फैनो हायो बे बिषयाव बे जाहैबाय बिथांमोना मोनसे सम लायो पावार आवर स्ट्रेटेजि होननाय आरो बे पावार आवर स्ट्रेटेजियालाय माथो बेखौ बुजिनो थाखाय आं नोंथांमोननो मोनसे गुसुं बाथ्राखौ बुंनो नागिरदों बे जाहैबाय जेब्ला जोंनि फरायसुलिफोरनि आनजादा खाथि जाथारो बै समाव जोङो जोंनि फरायसुलिफोरखौ गोबां गोसो होनानै फरायनाय नुयो
येस गोबां गोसो होनानै फरायनाय 6 घन्टा 7 घन्टा 8 घन्टा गोबां फकास होनानै फरायनायखौ जों नुयो। बे फकास होनाय बे गोसो होनायखौनो जों जुदि सानफ्रोमबो दैलि लाइफआव सानफ्रोमबोनि समाव दानिफ्राय जुदि सानसेयाव 1 घन्टा होनानै जुदि फरायोब्ला सासे फरायसुला फरायसुलिया बेखौनो बुङो पावार आवर स्ट्रेटेजि होननानै। जि फकासखौ जि गोसोखौ आनजादनि सिगां सिगां साननै सानथाम आनजाद जानोसैनि साननै सानथामनि सिगाङाव गोसो होनानै फरायदों, बे गोसो होनानै फरायनायखौनो जों जुदि दानिफ्राय खालामोब्ला दानिफ्राय फरायोब्ला बे 1 घन्टा फरायनायानो 4 घन्टा फरायनाय समनि जागोन। दा आरो बियो नोंथांखौ स्मार्ट खालामगोन आरो बेखौनो बे स्ट्रेटेजिखौनो टपार स्टुडेन्टफोरा लायो आरो सानफ्रोमबो दैलि बे 1 घन्टाखौनो गोसो होनानै फकास खालामनानै फरायो। दे अब्ला जों आवगायलांबावदोनि ब्रैथियाव बे जाहैबाय टपार्स सब याद कैसे रखते हैं। टपार्सफोरा माबायदि गासैखौबो गोसोआव लाखियो, टपार फरायसुला फरायसुलिफ्रा माबायदि गासैखौबो गोसोआव लानो हायो। येस नंगौ, जोनोमनिफ्राय फैखानाय माखासे फरायसुला फरायसुलिफोर दङ 1-2% जायफोरनि मेमरि पावारा गोबां हाई मेमरि पावार थायो। बे गोबां खम फरायसुला फरायसुलिफोरनि गेजेरावसो जायो 1-2%। नाथाय 98% स्टुडेन्टफोरा नों आं बायदि जों बायदि साफ्रोमबो नर्मेल स्टुडेन्ट। नाथाय टपार्सफोरा माखासे स्ट्रेटेजिफोरखौ बाहायनायनि गेजेरजों बिथांमोना मा जानो हायो, गासैखौबो गोसोआव लानो हायो आरो आनजादनि समाव लिरनो हायो। टपारफोरा गासैखौबो रोखा रोखा गोसोआव थानो थाखाय मेलेमाव थाहोनो थाखाय मा खालामो, बे जाहैबाय सर्ट टार्म रिभिजनखौ खालामो। बे जाहैबाय नोंथाङा जुदि टिउसनाव थांदोंब्ला, नोंथाङा जुदि स्कुलनिफ्राय फैदोंब्ला, नोंथाङा जुदि माबा मोनसेखौ सोलोंनानै फैदोंब्ला बेखौ न'आव सफैखांनायनि उनाव 10 मिनिट एबा 20 मिनिट रिभिजन खालामनाय, गोसोआव लाबोफिननाय आरो नटबुकआव लिरनायनि मोनसे प्रेक्टिसखौ खालामनाय आरो लिरनायनि गेजेरजों बिगियानगिरिफोरा बुंदों जे लिरनाया जोंनि मेलेमाव गोख्रैनो मखस्थ' थायो, जोंनि मेमरियाव गोख्रै थासिनो। दा बेयावखायनो टपार स्टुडेन्टफोरा बेखौ खालामो। नाथाय जोंनिया मा खालामो, गोबांफोरानो आनजादनि खाथियावसो रिभिजन खालामो, आनजादनि खाथियावसो खोब मखस्थ' खालामनो नागिरगोन, नायफिननो नागिरगोन। बे गोरोन्थि। नाथाय 10 मिनिट सम हो, 20 मिनिट सम हो, नोंथांमोना दानिफ्राय सर्ट टार्म रिभिजनखौ खालाम। टपारफोरा मखस्थ' थानो थाखाय मा खालामबावो, बे जाहैबाय टिच आदार, गुबुनखौ फोरोंफिननाय। नोंथाङा जिखौ रोंदों, नों जिखौ सोलोंनानै मोनबाय, जिखौ बुजिबाय, जिखौ रोंबाय, हायोब्ला बेखौ गुबुनफोरनो फोरों। येस, सोरबा जुदि नोंनि उन्दैफोर दङब्ला, सोरबा सोलोंग्राफोर दङब्ला बेनो फोरों। जेब्ला नोङो बिसोरनो फोरोंगोन अब्लाना नोंनि मेमरियाव बियो गोबाव समनि थाखाय बेयाव एक्सेप्ट जानानै थागोन। डेट मिन्स नाजाव जागोन, मेलेमाव बियो स्ट'र जानानै थाबाय थागोन। दा बेयावहाय हानाय मानिखौ गुबुननो फोरों आरो जुदि बेबायदि खाबु मोनाब्ला गावखौनो फोरोंनानै ला। अनजाग्रा ख्रिस्टियान फरायसुला फरायसुलिफोर, स्टुडेन्टसफोर, बेफोरनो जाहैबाय टपार्सफोरनि 4 बाथ्राफोर, 4 पइन्टफोर। जों रावबो जोनोमनिफ्रायनो टपार जानानै फैखायाखै फरायसुला फरायसुलिफोर। जों बयबो नाजानायनि गेजेरजों जोङो टपार जायो। दा नोंथाङाबो नाजानायनि गेजेरजों टपार जागोन आरो बे स्ट्रेटेजिफोरखौ मोन्थिनांगोन, जेरावहाय आङो नोंथांमोननो दिनै स्ट्रेटेजि माखासे कुकलफोरखौ, माखासे आयदाफोरखौ नोंथांमोननो होबाय। जुदि नोंथाङा बेबायदि आयदाखौ लानानै जुदि खामानिखौ मावोब्ला नोंथाङा सासे मोजां फरायसुला फरायसुलि जानो हागोन, गावनि क्लासाव सासे टपार जानो हागोन, नोंथाङा जेखि क्लास जाया मानो। दा जों एज ए ख्रिस्टियान, इसोरा जों साफ्रोमनोबो गियान होनानै होदों। इसोरा जोंनि लेजिनेस जानायखौ मोजां मोना, जोंनि जाम्बा जाना थानायखौ मोजां मोना, जोंनि लेजि जानानै लोरबां जाना थानायखौ इसोरा मोजां मोना। दा बेयावहाय साफ्रोमबो बर' ख्रिस्टियान सेंग्रा सिख्लाफोर, फरायसुला फरायसुलिफ्रा जों जेन रोंगौथि गोनां जायो आरो जों जेन सोलोंथाइ लानायाव जौगालाङो, इसोरा बेखौसो मोजां मोनो। दा बेयावहाय जिखिनि बाथ्राफोरखौ नोंथांमोननो लानानै फैबाय, नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक होनानै गालांदो आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ शेयार खालामदो। जायफ्रा स्टुडेन्ट नङा, स्टुडेन्टफोरनो नोंथांमोना शेयार खालामनानै होदो, जेन गासै बाथ्राफोरखौ बिथांमोना मोनथियो आरो फैबाय थानाय समफोराव जि आनजादफोर दङ टप जानो हायो। आरो लोगोसे आरो बे बाथ्राफोरा नोंथांनि जिउआव फरायनायाव जुदि जौगानायखौ लाबोगोन होननानै नोंथाङा सानदोंब्ला कमेन्टआव नोंथाङा लिरदो नोंथांनि साननायखौ। थेंक इउ।